श्रम कार्ड गोनांफोरा से लागैबा 2 लाख रां मोनगोन होननानै गोबां कमेन्ट्स खालामदों आरो नोंथांमोना गुबुन गुबुन चेनेलाव नुदों जानांगौ। दा बे बेसेबां सैथो आरो माबोरै मोननो हायो आरो मा खालामनांगौ आं नोंथांमोननो डिटेल्सखौ होनो भिडिअ खालामबावबाय जाहाथे नोंथांमोना गोनो गोथो जानायफ्रा खारो। जाय नोंथांमोना भिडिअ नायगासिनो दङ थ' नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों थ' कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय। आसा खालामो नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो नोंथाङा चेनेलाव साबस्क्राइब खालामना ला बेबायदि आपडेट मोनबाय थानो। आरोबाव नोंथांमोना गोबां सोंगासिनो दङ लेबार कार्ड आरो श्रम कार्डजों सेम नामा? दा बे सेम नङा लोगोफोर, नाथाय डिपार्टमेन्टआ सेमानो, बाट बे कार्डआ एसे आलदा। बे जाबाय श्रम कार्ड, बे लन्च जादोंमोन 2021 नि आगस्टआव जादोंमोन। थ' नोंथांमोना मिथिखादों, आं मोनसे भिडिअ होखादोंमोन जेब्ला लन्च जादोंमोन। दा गोबां खालामबायबो रेजिस्टार आरो खायसे खालामाखै। दा एप्लाइ खालामब्ला मा डकुमेन्ट्स नांगौ आरो बैसोआ बेसेबां जानांगौ बेनिफ्राय मोनसे कुइसन फैबाय थायो स्टुडेन्टसफोरा हागोन ना हाया। थ' बेखौ नोंथांमोना गासिबो डिटेल्सखौ मोनगोन, बेनिखायनो भिडिअखौल' नोंथांमोना नायलांबाय थादो। दा जों फैखाबाय अफिसियेल वेबसाइटआव श्रम कार्डनियाव। बे जाबाय डिपार्टमेन्टआ मिनिस्ट्रि अफ लेबार एन्ड एमप्लयमेन्टआव। नोंथांमोना बेयाव कार्डखौ एप्लाइ खालामनो हायो, लेबार कार्डखौबो हायो आरो बिनिफ्राय श्रम कार्डखौबो मबाइलजोंनो एप्लाइखौ खालामनो हायो। दा मबाइलजों बोरै एप्लाइ खालामो नोंथांमोना भिडिअ नुखांबाय जानांगौ सिगाङाव, आरो जायफ्रा नुवाखै नोंथांमोना डिसक्रिपसनाव चेक खालामनानै नाय। बिनिफ्राय नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना फुल भिडिअ नुबावगोन श्रम कार्ड एप्लाइ खालामनाय प्रसेसखौ। दानिया फैबाय बे कार्डखौ सोर मोननाय जायो आरो सोर मोनो आरो माबोरै मोनो। दा गोबां कमेन्ट्स खालामो स्टुडेन्टफोरा हागोन ना हाया। दा नोंथांमोना हायो, बाट नोंथांमोना मोनसे स्टेटासखौ होनांगोन जे दायो प्रेजेन्टलि नोंथांमोना खामानि मावग्रा एबा लेबार मावग्रा बा नोंथांमोना हाजिरा मावग्रा होनांगौ आरो। थ' नोंथांमोना जायफ्रा साख्रि मावो बे कार्डखौ खालामनाङा, मानोना बे कार्डआ जाबाय दैलि लेबार एबा फार्मार एबा जायखिजाया सेक्टराव खामानि मावग्रा, अब्लासो बे कार्डखौ मोननो हायो। अके, थ' नोंथांमोना गासिबो क्लियार जाग्रोदो। दा नोंथांमोना फार्स्टआव मोनदों माखासे बेयाव नोंथांमोना साजेसन नायनो हायो आरो। नोंथांमोना बेयाव नुनो हादों माखासे आनअर्गेनाइज वार्कार्स। दा बेयाव सोर गोलैयो एबा सोर कार्डखौ मोननो हायो बे कार्डखौ अल इन्डिया लोगोफोर बयबो मोनो। दा बेखायनो नोंथांमोना खालामना लानांगौ। दा डेट बारबा नोंथांमोना खालामनो हानाय नङा, बेखायनो बुंदोंमोन निउसाव 30 डिसेम्बरसिम थागोन होननानै। नाथाय बेसेबां सैथो अफिसियेल साइटआव होआखै, बाट नोंथांमोना दासिमबो खालामाखैबा खालामना ला। दा नोंथांमोना जेब्ला बै समाव बिगोन अब्ला साबमिट खालामनो हायोब्ला गभर्नमेन्ट नोंथांमोना बेनिफिट्स मोनगोन होननानै बुंखादों। जेरै लोगोफोर बेयाव जायखिजाया वार्कार्स, जेरै नोंथांमोना जायखिजाया दैलि लेबार बा जायखिजाया सेल्फ एमप्लयेड दङ न'आव मावग्रा खामानि बा जायखिजाया बिथिङाव खामानि मावग्रा, बाट नोंथांमोना जास्ट सरकारि एबा नोंथांमोना गभर्नमेन्ट जब मावनाय जानाङा, अब्लानो बे कार्डखौ मोननो हागोन। दा बेखायनो खालामना ला। दा गभर्नमेन्टआ बुंखादोंमोन बे कार्ड थायोब्ला गोबां बेनिफिट्स मोनगोन होननानै फैबाय थानाय समाव, जेरै गोबां स्किम ओंखारगोन आरो बै स्किमफ्राव रां होयोब्ला नोंथांमोना बे कार्डखौ होनो हायोब्ला थ' नोंथांमोना बांसिन चान्स मोनगोन बा नोंथांमोनखौ सेलेक्ट खालामनाय जागोन। मानोना लोगोफोर बे कार्डआवनो नोंनि गासिबो डिटेल्सआ थायो, नोङो बेसेबां फरायनाय, नोङो मा गामिनि मा जायगानि, बेनिफ्राय एकाउन्ट नाम्बार गासिबो थायो। आरो लोगोफोर बे कार्ड थायोब्ला नोंथांमोना जेब्ला गभर्नमेन्ट माबा मोनसे स्किम ओंखारगोन ना, अब्ला बांसिन चान्स मोनगोन। आरो बुंखादों लोगोफोर नोंथांमोना गभर्नमेन्ट बेनिफिट्स मोनगोन होननानै नुखादोंमोन। थ' बेनिफ्राय बैसोआ गाहायसिना 26 बोसोर, बेनिफ्राय गोजौसिना 59 बोसोरसिमल' बेयाव मोननो हायो। आरो जेब्ला 60 इयार्स जागोन अब्ला नोंथांमोननि थाखाय माबा मोनसे आपडेट फैगोन, बेनो जाबाय पेन्सन स्किमबो फैनो हागौ। नोंथांमोना बेखौ नेथ'नांगोन। थ' बेनिफ्राय बे कार्डखौ एप्लाइ खालामबा आधार कार्डजों मबाइल नाम्बारजों लिंक थानाय जाथारनांगौ, अब्लासो OTP फैयो आरो बेंक एकाउन्ट नोंथांमोना होथारनांगौ। दा बेनिफ्राय IFSC क'डखौ हायाखै बुंगासिनो दं खायसे, बेनि सायाव नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ मोनगोन, नायनो दाबाव। आरो जायफोरा आधार कार्डजों मबाइल नाम्बारजों लिंक गैया, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे बेस्ट अप्शन, बेनो जाबाय CC। दा नोंथांमोना CCआव थांनानै बाय'मेट्रिक खालामनांगौ एबा नोंथांमोननि गासिबो डकुमेन्ट्सखौ भेरिफाइ खालामनांगौ, अब्लानो नोंथांमोना कार्डखौ मोननो हायो। थ' बेनिफ्राय 2 लाख रां, नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदों 2 लाख रां मोनगोन नामा होननानै। बेयावनो रोखा लिरनाय दंखायो लोगोफोर, बे जाबाय डाइरेक्ट नोंथांमोननि एकाउन्टआव 2 लाख रां मोननाय जाया। बे 2 लाख राङा जाबाय लोगोफोर माबा मोनसे एक्सिडेन्ट जायोब्ला मोनसे इन्सुरेन्ससो बियो क्लेम खालामनो हागोन, बा नोंथांमोना मोननाय जागोन आन्डार PMSBY स्किम। नोंथांमोना बे स्किमनि गेजेरजों, बे कार्डनि गेजेरजों नोंथांमोना एक्सिडेन्ट जाबाय बायोब्ला थ' 2 लाखनि नोंथांमोना इन्सुरेन्स मोननायनि चान्स दङबा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों इन्सुरेन्स कभार होननानै 2 लाखसिम। थ' बेखायनो नोंथांमोना खालामना लानांगौ। आरो इन फिउचार नोंथांमोना जायफ्रा माबा मोनसे स्किम फैगोन अब्ला नोंथांमोना कार्ड दङब्ला बेखौ मोननाय जागोन होनना बुंखादों इन फिउचाराव ससियेल सिकिउरिटि, डेट मिन्स बेनिफिट्स गभर्नमेन्टनि। लोगोफोर जायफ्रा नोंथांमोना बे कार्ड थायोना, अब्ला स्किम ओंखारब्ला नोंथांमोना बे कार्डखौ होनो हायोब्ला बांसिन चान्स मोननाय जागोन। बेखायनो खालामना ला, फ्रियावनो मोननाय खालामना ला, फैसा थाइसेबो पे खालामनाङा, नोंथांमोना खालामना ला, जोबोद मोजां। दा जोंनि हारिया बांसिन खालामना लाया, जेब्ला नांगौ जायो अब्लासो हालाय हाफाय जायो। बेखायनो दासिमबो नोंथांमोना खालामना लायाखैबा खालामना लादो। आरो जायफोरा भिडिअ नायनो गोसो दङ थ' नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव येस होनबानो जाबाय। नेक्स्ट भिडिअ गासिबो डिटेल्स फैफिनबावगोन जे एप्लाइखौ बोरै खालाममारनांगौ आरो बोरै खालामनाङा।
दा बेनिमोन लोगोफोर नोंथांमोना मिथिबाय दायो रां मोना डाइरेक्ट थ' डाइरेक्ट रां हाबा जास्ट नोंथांमोननो गभर्नमेन्ट बेनिफिट्स मोनगोन आरो नोंथांमोना बे कार्ड थायोब्ला जेब्ला गभर्नमेन्ट स्किम सफैगोन नोंथांमोना मोननो हागोन आरो बेनिफ्राय गोबां कमेन्ट्स खालामबावदोंमोन लन मोनगोन नामा होननानै थ' बेनि सायाव लननि आपडेट गैया बे लननि रिलेटेड नङा जास्ट गभर्नमेन्ट स्किम्स नोंथांमोना मोननो हागोन बे कार्ड थायोब्ला बेनि लोगोफोर दिनैनि आपडेटआ इस्रम कार्डनि